Hey guys, welcome back my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channelआव बयखौबो गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि गोदान फ्रेश भिडिअ आरो नोंथांमोनखौ खेबसेबाव बयखौबो बरायफिननाय जाबाय। स' दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ जागोन रिएक्शन। स' आंनिनो लोगो बिथाङा मैया दाखालि बावसो गोदान कभार सं भिडिअ बिथाङा दिहुनदों। बिथांनि भिडिअखौ आं दिनै रिएक्शन खालामनो होननानै सानदों, नोंथांमोननो दिन्थिनो होननानै सानदों। स' बिथांनि चेनेलखौबो आं डिसक्रिपशनाव होनाय जागोन, नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ थांनानै नायनो हागोन, लोगोसे बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन। बिथाङा दायो जाखांफुबाय थानाय सासे सिंगार। स' बिथांनि भिडिअखौ आं दायो रिएक्शन खालामनो होननानै सानदों, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिथांनि भिडिअखौ। स' गिबियावनो आं नोंथांमोनखौ खावलायनो सानदों, बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय। स' बिथांनि मुङा जादों कामाख्या बर'। दायो आं बिथांनि भिडिअखौ रिएक्शन खालामनो सानदों, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दायो आं भिडिअखौ स्क्रिनाव देखायनो सानदों, नोंथांमोना नायबानो जाबाय।
फाइनालि दायो भिडिअआ जोब्बाय। बिथांनि मुङा कामाख्या बर'। बिथाङा मैया बावसो बिथाङा बे कभार संखौ आपल'ड खालामनाय जादों बिथाङा इउटुबाव। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनाय जागोन। नोंथांमोना थांनानै बिथांनि चेनेलाव हाबनानै नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ नायब्लानो जाबाय। लोगोसे बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम, लोगोसे शेयार खालाम। बिथाङा दायो जाखांफुबाय थादों बिथांनि चेनेला, आरो बिथांनि चेनेलखौ जाहाथे बयबो सापर्ट खालामो। बेखौ आं मिजिंथिनाय थाबाय। आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बेफोरबायदिनो आं भिडिअ नोंथांमोननि सेराव फिन आरो लानानै फैबाय थागोन। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां नांबाय। नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ थाबनो फिन लोगो हमफिन